थांसैहाय बेथो थांसै टाइम जाबाय। जमुना नापे थांसै आङो। थांसै नामा आयै? आइ थांसै आङो। आयै फैनायाव चावमिन लाबोफादे। चावमिन? चावमिन मोनजाथाराखै। चावमिन मोनजायैया बेसेबा गोबाव जाबाय आयै। देहाय दे जागोन दे। ओमफ्राय आयै नोंखौ ससे दोनहैनांगौ नामा? मनायाबो गांनै मानि खस्थ' जादों नामा आयै? नाङा दे हागोन। ओमफ्राय नोंथ' साइकेलावसो लांबावो। साइकेल सालायनो खस्थ' मोना नामा आयै? एसे मोनो बोख्लेङो। बांद्राय गिलिर जाबाथाय एसे डिस्टार्ब जायो सालायनो। नोंसा आफायाबो आरो हाजिरा मावनो थाङोना, नङाबा आंजों थांफानो हागौमोन बियो। आंनिबा आफाया एसेबां खस्थ' सान्दुं गोसायाव हाजिरा मावस्लायस्लाय नोंजोंनो थांफानो हायो माथो आयै। दा नाङा र' उनाव एसे आंनिया दखाना एसे गिदिर जाग्रोथोंसै। बेनि उनाव सानैबो होनांसिगोन। ओमफ्राय बे गुमा खफ्रिया ओंखामबो जायाखै अबाव थांदों? बियो माबा खिन्थाथ'ला दे बबा रायजागोनसो। दे होमबालाय आंबो थांसै गोबाव जाबाय। सानैबो लोगो नांनानै ओंखाम ओंख्रिखौ संना दोनदो आरो। जागोन दे आयै। दे होमबालाय थांसै आङो। आरो आफाया फैबाथाय ओंखाम खुरना होबानो जाबाय। नापे खोनादोंना खोनायाखै? जमुना आब'आ खामानिफोराव बेस्थ' थाबाथाय नोङो खुरना होदे आफानो। जागोन दे आयै। थादो अब्लालाय। दे ओमफ्राय बे गुमा खफ्रिनोबो ओंखाम खुरना होबानो जाबाय फैबाथाय। जागोन दे आयै। आयै चावमिनखौ बावनाङा दे। जागोनहाय जागोन जासुलि। जमुना आब' मायो नापे आगै? ओंखाम गोजाखौ आं संगोन दे। ओमफ्राय नोङो ओंख्रि भाजाफोरखौ संबानो जाबाय एवबानो जाबाय दे। मानो होनबा नोंनिया गोथाव जासोयो। नंगौ दे जागोन दे। जमुना आब' मोनसे बाथ्रा खिन्थानि आदानि। मा? माथो नोंसोर गामियाव सासे समायनाथार सिख्ला दङनोलै। बे सिख्लाखौनो नायनो थांबाय थायो गुमा खफ्रि आदाया बास्सा। मा? दाबा सोरो जाखो? साइसथारनोलै सिख्लाया। सोरबा जाखो दा जोंफोर गामियाव समायना समायना सिख्ला सानै साथामसो दङ। जेखिजाया बिसोरनिनो सासे आरो। आदाया बासा जि गाज्रिखा नायनो थांबाय थायोसो। आइनो खिन्थानाङा दे। आइया रायगोन बेखौ। दे जागोन दे खिन्थाया। थोरसि सुनो दङ माथो आं थोरसि सुनो थांनि र'। दे थां होमबालाय। थाथोलै जमुना आब'आ हारसिंनो सुथोंसै। दायो ओंखामखौ संना होनोसै। दा जेबो मावथ'दां। उन्दुनोसो ओंखारसोबायहाय। उन्दुथ'नोसै आं। ओमफ्राय फैसाखौ माला बिनो नागिरदों नोङो आइनिफ्राय? दे थाब बिदो। बिनानै मा मावदो थाबैनो। नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों र'। आं दिनै आइनाव बिनांगोन। होमारगोन ना नोंनो? मानो होआ जानो। फिसाला नालाय, फिसालानो होआबा सोरनो होनो। दा नोंसाथ' नोंल' फिसाला नङाना, नोंनिया फंबाय दंबावो। थेवब्लाबो बिनि उनाव होसिगोन। दा सिगाङावनो आंनो होग्रोनोसै आइया बिजनेस मावनो। जेखिजाया नोङो दिनै फैसानि बागै रायज्लायदो नोंसा आइजों। जागोन दे सना। नोंलाय माथो खालामदो? आं दङ र'। आं ना सायबाय दं। आंना ना सायनायानो खामानि। बेसेबा ना जानो हायोसो आदा आरो आनैया। ओमफ्राय नोंसा साथामल' नामा? राहुल साथामल' जोंफोरो। आनै आदा ओमफ्राय आंल'। सासे आब' दङमोन हाबा जाबाय। ओमफ्राय बेलेग जायगायावसो थायो बेयो बाहेरावसो। मा जायगायाव? मुम्बाइआवसो थायो। हौवाजों? ओमफ्राय मामाया गैया मालाबानो थैदों। दे अब्लालाय आङो नाखौ सायखांबाय र' सुनि आं। दे होमबालाय। दे दिनै रायज्लायथारदो नोङो सना। जागोन दे रायज्लायहैनि र'। दे दा हरगोन दे सम मोनबा। दे आं हरगोन दे नों हरलायनाङा। आं हरब्लाय अबाव मोननो, नोंना मबाइला सानफ्रोमबो सुइस अफसो जाना थायो। हरबाबो मोना। गंसे गोदान बायदो नोङो। बायगोन साननैसो थाबावनि। दे अब्लालाय दोनथ'। दे। लाइमोना थिग बाथ्राखौनो बुंदों। आं आइनियाव फैसाखौ बिनांसिगोन। बे फैसाखौ मोनग'नो हाबानो आंहा जेबो टेनसन गैला। रावखौबो खाथिर खालामलाबो आं। दिनै फैसानि बागै रायज्लायथारनांगोन। 3 लाख होगोन होनना बुंदों र'। दाबा बेसेबां होयो? ओमफ्राय मा बिजनेस मावनाया मोजां जागोन आंनिया? सिगाङावनो फैसाखौ लाग्रोनि र'। बेनि उनाव सानगोन। न'आवसो गोसोखांदोंहाय आंहा। आइ मोनाबा मा खालामबाय दङ? फनबो खालामाखै। दायो खालामगोन र'। बे मानसि सासेखौ खामानिखौनो मावबाय थानाय नुगोन आरो। मेङा नामायो मानसियालाय बाया नामायो।
नोंलाय आंनि सिबनायखौ सिरि सिरि नायखोमाबाय थादों ना मायो? नायखुमायाखै आं। माबा राहुल, आङो न' लिरनो नागिरदोंमोन र'। ओमफ्राय नोंनि रुमखौबो लिरनो सानदोंमोन। हागोन ना लिरनो? हागोनबालाय आं लिरगौमोन आरो। मानो होनबा नोंसानि आइयाबो लिरनो हायाना। सिं साबाय दङनो बिनिया। हा? बिहामजो? मा, नोङो न' लिरनो नागिरमारदों? औ आइ, लिरनि र'। दे होमबालाय बिहामजो लिरदो दे। माबा राहुलनि रुमखौबो लिरदे बिहामजो। जागोन दे आयै, गासिबो रुमखौनो लिरजोबगोन आं। इसिंबो लिरगोन, हलबो, आरो नोंसोर थाग्राखौबो, राहुलनिखौबो, आरो आं थानायखौबो गासिखौबो लिरजोबगोन। आयौ, नाङा दे बिहामजो, सानसेयावनो एसेबां बुरजा न' लिरनाङा, खस्थ' मोनगोन नोङो। खस्थ' मोना दे आइ। आं लाया दे बिहामजो, दिनै बे हलखौ लिरदो, बेनिफ्राय राहुलनि रुमखौ, बेनिफ्राय इसिंखौ लिरबाबो जागोन दे। बाखिखिनिखौ गाबोन लिरदे बिहामजो। दे अब्लालाय जागोन दे आयै। होमबा आङो राहुलनि रुमखौ सिबैग्रोनि र'। सिबखांनासो लिरोना आङो। थां बिहामजो थां। गथ'आ जिरायनानैनो थानो नागिरा। आयै? आयै, आं बेसांथ' बेफोरबायदि बेखार थाबाय थानो नङा होमबा? आरो फैगौ बोसोरावथ' आङो दालिमखौ हाबा लाखानांगोन। माने हाबानि सिगां फैसा एसे जमायनो मोनबा मोजां जागौमोन आरो। नोंदि आंनो बिजनेस मावनो फैसा होगोन होननाया आयै, 3 लाख होगोन होननाया, आंनो नांसिगौमोनलै। जागोन दे आबा, बिदि साननो रोंबाथ' मोजांसो। थेंक इउ आयै, थेंक इउ। होमबा नोङो आंनो 3 लाख फैसाखौ होमारगोन न' आयै बिजनेस मावनो? औ आबा, होगोनथ' र'। माला होगोन आयै, माला? सप्तासे नेबाव आबा, सप्तासेनि उनाव होनोसै नामा? औ जागोन दे आयै, सप्तासेनि उनाव होबाबो जागोन दे। हा, माथ' खालामगोन नोङो 3 लाख फैसाखौ आबा? मा बिजनेस मावगोन? मा बिजनेस मावनाया मोजां जागोन आयै? बेखौनो सानबाबो साननोनो हायाखै आं। जायखिजाया मावगोन आरो आं मोनसेबाबो। दे जागोन दे, आङो होगोन दे फैसाखौ सप्तासेनि उनाव। औ आयै। येस, फैसाखौ होमारगोन आइया आंनो। फैसाखौ लानानै गुवाहाटियाव ब्लड खारखानोसै, ओमफ्राय गुवाहाटियाव ओजों मायबाफोर मोनसे बिजनेस मावहैनोसै आरो। ओमफ्राय लाइमोन सनाखौ मागोआव लाबोखानोसै। 20 दिनसो थानानै थांसै गुवाहाटियाव। लाइमोनखौ जुदि गनायोबा फैगोन, आरो लाइमोनखौ जुदि गनायना लायाबा गैला, फैखाला। दसे थानानै लाइमोननो खिन्थानोसै। बेसेबा खुसिनि बाथ्रा। आंनिख्रुइ लाइमोना बांद्राय खुसि जासिनगोन। मोदोमसोबाय। आनिया खम गोथाव मोनगोन दिनै आरो आदाया। जा गोथावै संखादों आं दिनै। नाखौनो बेदर बायदि संना होबाय आं दिनै, मस्ला मस्लि कालारफुल खालामना होबाय। र' मिनिदोंसो र'। दाबा राहुलनो बिमाया फैसाखौ होमारगोन ना होमारा? होआबा मा जागोन दिनै? राहुला मा जामारगोन? बेथ' खामानि मावनोबो थांनाय नङा खोना। बिमाया जुदि बिजनेस मावनो फैसा होआबा मा जागोन दिनै? आंखौ बोरै लांगोन बियो? बोरै दोनगोन रुमाव? आं मिथिखागौ बिसानि बिमाया आंखौ गनायनाय नंखाया होननानै। राहुलानो फन हरदों खोना। आं दा रिसिभ खालामनोनो गिबाय। हेलौ। सना, आं दिनै जोबोद खुसि। आइया आंनो फैसाखौ होमारसिगोनलै सप्तासेनि उनाव। नंमारगौना नंमारा? नों आंखौ थगायाखैथ'? नंगौलै सना, नंगौ। कसम होनना बुंनाय। कसमलै सना, कसम, नंमारगौ। आंलाय बेखौनो जोबोद गिनासो दङमोन। आं नोंनि फनखौनो रिसिभ खालामनो गिदोंमोनसो सना। जेबो गिनांला सना, सप्तासेनि उनावनो आंनो आइया 3 लाख फैसा होसिगोन बिजनेस मावनो। ओमफ्राय 20 दिन नङाबा 25 दिनसोनि उनाव थांनोसै गुवाहाटियाव बिजनेस मावनो। ओमफ्राय नोंखौ एसे फैसा जमा जाबानो लाबोखानोसै, मागोआलागि नेयाबो जानो हानाय। आंनि सना, जुदि नोंसा आइया आंखौ गनायाबा? गनायाबाबो जेबो नङा, जोंहा गुवाहाटियाव थागोन ना रुम भारा सानैबो। जुदि नोंखौ हाबा खालामखांनायनि उनावबो आइमोना आंखौ रायबाय थायोना, बाल न'आव थांखालाबो आं खेबसेबो थाङा, सानसेबो थाङा। ओमफ्राय मा सना, खुसि मोनदोंना? नों मा खुसि मोनदों? नोंनिख्रुइ आं बांद्राय खुसि मोनदों, मिथिगौना सना? आं बेसेबा गिबाय दंमोन, फैसाखौ जुदि होआबा नोङो मा मावगोन देनाय? नोंथ' खामानिबो मावनो हाया होननानै बेसेबा सिन्था गासिनोसोमोन। इस,
मायबा मोनसे खालामनानैबाबो नोंखौ आङो लाबोथारगौमोन मिथिगौना सना आइया फैसा होबाबो होआबाबो आं नोंखौ लाबोखागौमोन सना नाथाय एसे गोबाव जागौमोन आरो लाबोनायाव मानो होनबा फैसा जमायग्रोगौमोन आं नङाबालाय नोङो खस्थ' मोनगौमोन ना आंजों फैबा न'आव लाबोनो हानायबाथ' जेबो नङामोन होननाय जेबो प्रब्लेम जानाय नङामोन दे थेवब्लाबो दा जेबो नंला दे नोंखौ थाब लाबोनो हासिगोन आं आइनि फैसाखौ लानानै ब्लड गुवाहाटियाव थांखानोसै दखानफोर होलाबायनोसै ओमफ्राय दखान होबाथ' बा आं खम फैसा मोनखागोन माबा मागोनि सिगांनो थांगोन होनबा औ जागोन सना औ लाइमोन लाइमोन दै गिलाससे लाबोनाय नै आदाया दै लोङोनो लांगौ दे होमबा लाखिथ'नोसै ना दा दसे थानानै रायज्लायगोन आदाया फैबाय दै बिदों आंनियाव ओमफ्राय दसे थानानै ओंखामखौनो होखानोसै आं ओमफ्राय आंबो जानोसै जाखांनानै उनाव थोरसि लथा सुखांनानै न' साफा खालामनानै नोंनो हरनोसै औ दे जागोन दे सना बायथ' दे होमबालाय औ दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय आं गाबोन भिडिअ हगारनो हायाबो जानो हागौ मानो होनबा आङो सोलाबाबो जानो हागौ आरो गाबोन ना आरो हगारनोबो हानाय देनाय दा माने खिन्थाथ'नो हाला आरो ना लोगोफोर हगारबाबो बिदिनो गुसुङै हगारनांसिगोन आरो ना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ